खुलुमबाय। दुलाराय बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनोबो गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दाखालि 2 जुन तारिखआव आङो 1 जुन तारिखनि रादाब बिलाइयाव ओंखारनाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलियाव इउपिपिएलनि आफादगिरिनि सांबादिक मेल आरो इउपिपिएल दोलोआव जगदान हाबाफारिखौ एबसुनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव खुंनाय, बेनि सायाव अजद दैखांनानै बेबादि खामानिया बोरै जानो मोनखो बेनि सायाव दुखु फोरमायनानै आरो बेयो बोरै जानो मोनखो बिनि क्लियारिफिकेशन एबसुनि दानि दैदेनगिरिफोरनाव बिनानै मोनसे बिबुंथि फोसावदोंमोन। आरो बेनि उनाव आङो जोंनि सा रङिया आन्चलिक एबसुनि, गरेस्वर आन्चलिक एबसुनि आरो गुबुन गुबुन बिदि आन्चलिक आरो जिल्ला कमिटि एबसुनि आरो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दानि सेन्ट्रेलनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिबो काउन्टार क्लियारिफिकेशन नुदों। नाथाय बिथांमोननि जे क्लियारिफिकेशन काउन्टार होनाय आरो जोंनि सा रङिया आन्चलिक, गरेस्वर आन्चलिक एबसुनि बिबानगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा खौसे आफादखौ आङो सोंखारिदों, बेनि थाखाय आंनि बे बाथ्राखौ बिथांमोना मानिना लानो हाया, गनायना लानो हाया, बेबादि सोदोबफोर बाहायनानै जानला मानला खोथाखौ बुंनायखौ आङो नुदों। आङो बिनि मोनसे काउन्टार क्लियारिफिकेशन होनो नाजादों। आङो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनाव क्लियारिफिकेशन बिनानैसो फेसबुकआव स्टेटमेन्टखौ होदोंमोन आरो एबसुखौ सोंखारिनायनि बाथ्रा बाव ओंखारा। दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि सोमावसारनायनि गिदिरथार जारिमिनखौ दानि एबसुनि दैदेनगिरिफोरा जेसे मिथिगौ, आं प्रेक्टिकेलि बै समाव सोमावसारनायाव थाफानानै बांसिन मिथिगौ होनना बुंबा बारा बुंनाय जानाय नङा। आरो आङो बुंदों सा रङिया आन्चलिक एबसुनि जि अफिस, बिनि अफिसनि हा बायनाय, हाजों न'जों बायनाय, बेफोरखौ जों खालामबोदों। गरेस्वर आन्चलिक एबसु अफिसखौ जों लुबोदों, दा जेराव आन्चलिक एबसुआ अफिस खालामनो हादों। गरेस्वर हायार सेकेन्डारियाव मुंख्लं खाम्फा दं एबसुनि, दानि एबसुनि मावथि बिथांमोना बेयाव मुंख्लं खाम्फा एबसुनि दं होनना मिथिगोन ना मिथिया आंनाव सन्देह। मानो होनबा बाव खेबसेबो मुंख्लं सान बा माबाफोर फाथिहैनाय जों नुवाखै। नैबे कार्यकालाव, नैबे टार्माव आङो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ सन्मान होनानै रायजोफोरनि बिनाय हिसाबै, दाबिनाय हिसाबै रामपुर जारखनायाव 4 मुंख्लंखौ गोसोखांनानै मुंख्लं खाम्फा रायजोफ्रा लुदों। बेनि गरसे फैसा आं हरदों, आंनि आखाइनि फैसाजों बे मुंख्लं खाम्फाखौ लुनाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गुबुन गुबुन हाबाफारिफोराव जोङो सान्दा पाथि हरबाय थादों। थांनाय बोसोरनि सा रङिया आन्चलिक एबसुनि जि अधिवेशन जथुम्मा खावरुपाराव जादोंमोन, देवलखुसि खावरुपाराव, बिनि बिसम्बि सबिनिरनि फैसाखौ आं हारसिं हरदोंमोन, आं साफायना होदोंमोन। दा बेबायदि हाबाफारिफोर जोङो मावबाय थादों। दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा रायजो बिनाय दाबि, राजखान्थि दाबि दाबा खालामगोन होननानै थांखि आजावनाय, जोङो बे समनि एबसुनि थांखि लानाय समाव थांखि लानाय आफादफोराव जों गावनो दंमोन। 1991 मायथाइयाव एबसुआ गावनो जोंनो एसेम्बलियाव, पार्लियामेन्टआव जोंनि दाबि दाबाखौ बुंनो
MLA MP नांसिगोन होननानै जेला सानदोंमोन बे समाव थोंजोङै निर्दलीय केन्डिडेट दैखांनानै माने इलेक्शनाव बाहागो लाबोदों। बे माने समनि बाथ्राया आलदा। दिनै जिहेतु बर'नि दैदेनगिरि आउटगोयिं एबसुनि आफादगिरिफोरानो राजनितिक खान्थि BLTनि दैदेनगिरिफोरा राजखान्थि आफाद दानानै पार्टी दानानै अलरेडि राजखान्थि जितु माने दिगाव खामानि मावगासिनो थादों। बेबादि समाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा दुलाराय बर' रायजो राजाखौ बोरै खौसेयाव लाखिनानै हारियारि जितु एजेन्डा पार्टीयावथ' नोङो बयबो हारि माहारि थागोन, हारसा बांगाल जिखुनु जाति गोष्ठीखौनो लाफानानैसो राजनितिया जागोन, पार्टीया जागोन। नाथाय बर' हारिनि जेंना इसुफोरखौ माने दैदेनबाय थानो थाखाय जातिनि जि हारियारि जि जेंनाफोर फैगोन बेखौ दैदेनलांनो थाखाय एबसु बा थुनलाइ आफाद बादि आफादा माने मावबाय थानांगोन थैस' थांस'। दा बेबादि समाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा मोनसेल' राजखान्थि हान्जा आङो सोंदों आरो सोंबावनो नागिरदों जे हाजार हाजार BPFनि खालामनाय जि बर' बिमा बिफा गार्जेन बर' गार्जेन बिसोरनि गथ' गथाया एबसु जानो मोनगोन ना मोना? ना UPPL खालामनाय न'खरनि मानसिफोराल' एबसु जानो मोनगोन? बेबादि माने आखलखौ बेबादि माने बाथ्राखौ दिनै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा माबादि माने दिन्थिनो हायो? आङो कामरुप जिल्ला एबसुनि मोननै टार्मनि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि, मोनसे टार्मनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै जोङो मावबोदों। जों मा मावनो हाखो बे बाथ्राखौ आङो बुंबाय। एबसुनि अफिस लुनाय, मुंख्लं खाम्फा लुनाय बेफोरखौ दा गोदानैथ' जेबो लुवाखै, जों लुनायानो थांनाय 10 बोसोरावथ' जेबो लुवाखै, 15 बोसोराव जेबो लुवाखै, जों लुबोनायानो। आरो हाजार हाजार जाय बिमा बिफाया BPF खालामो बा BJP खालामो, कंग्रेस खालामो, बेबादि दस्रा पार्टी खालामनाय माने माबाया बिमा बिफानि गथ'फोरा एबसु जानो मोनगोन ना मोना? दिनैनि दिनाव एबसुनि दैदेनगिरिफोरा बुंथों। खमसे खम आंनि गथ'आ, आंनि फिसाला फिसाजोआ एबसुनि हाबाफारियाव एबसु जानो मोनगोन ना मोना? आंनि गथ'आथ' BPFखौसो सापर्ट होयो, UPPLखौथ' सापर्ट होआ। बेबादिबा आंनि गथ'फोरा एबसु जानो मोनगोन ना मोना? मानो मोनसेल' राजनितिक हान्जानि माने जानानै एबसुआ मावगोन? बर'निनो दा देख मोननै राजनितिक हान्जा BPF आरो UPPL जाबाय। बेबादि समाव मात्र UPPLनि जानानै अपेनलि खामानि मावनाय आरो BPF खालामनाय बिमा बिफानि गथ' गथायफोरखौ माने एबसुआव खामानि मावनायनि जि सुबिदा बा बेबादि स्कपखौ माने होयै बा बेबादि स्कप दोनै बेबादि परिस्थिति बोरै जानो हायो? दा आं बे बाथ्राफोरखौ सोंदों। मानो होनबा हाजार हाजार बड' स्टुडेन्ट, बे स्टुडेन्टफोरखौ बायराव दोननानै मुस्थिमिये UPPL खालामनाय, UPPLखौ सापर्ट होनाय बिमा बिफानि गथ'फोरखौल' लानानै जुदि एबसु दिनैनि दिनाव माने सलायोबा, एबसुआ बिदि खामानि दैदेनोबा बेयो बोरै माने मानिथावना बाथ्रा? दा बे बाथ्राखौ आङो सोंफादेरबावबाय। आरो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलि हेड अफिस बड'फा हाउसआव UPPLनि आफादगिरिनि सांबादिक मेल जायाखैबा जायाखै होननानै क्लियारफिकेसन बिथांमोना होदों। जादोंबा बोरै जाखो, मानो जाखो बेखौसो सोंदों। बाव बोरै माने जयनिं माने हाबाफारि जाखो बे बाथ्राखौ सोंदों। बेयो आङो एबसुखौ सोंखारियाखै। एबसुनि गिदिरथार जारिमिन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो बिनायनि जि सोमावसारनायनि जारिमिन, रायजो बिनायनि हारि फोथांनायनि जि जारिमिन, बे जारिमिननि जोंबो साफा साफा साधारन मावथि हिसाबै मावनो मोनबोनाय, जों मावथारै मानसि नङा। गतिके दिनै एबसुनि बेबादि गाहाय मावखुलि बा एबसुनि मावखुलिफोरखौ मोनसे बर'नि राजनितिक हान्जानिल' माने अफिस बादि बा बाव माने
राजनितिक मिटिंफोर खुंनाय बेबादि बाथ्राया बोरै जानो मोनखो होननानैसो आङो सोंदों। बे माने एखेबारे एबसुखौ गाज्रियै बुंनाय, गाज्रि बेबहार खालामनाय, क्रिटिसिजम होननाय बे बाथ्राथ' जानो हाया बियो बेखिनि सोंनाया। ना जों सोंनोबो मोनला, ओरैबादि दादागिरि मयमतालि जाबाय नामा जे माबा मोनसे जोङो जायै बादि नुनाय बा गाज्रि जादों होननानै नुनायखौ सोंनोबो मोनला नामा जों बादिया जे एबसुनि फैसायाव मानो बिदि जाखो होननानै। दा सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, आं बुंनाय, आं मिथिनो लुबैनाय, आं क्लियारिफिकेसन बिनाय बे बाथ्राफोराव मा बाथ्रा हाबदेरदों, दुलाराय बर' हारिया मा लामाथिं थांनो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा खौसे आफादखौ बोरै लांनो नागिरदों, आरो बे बाथ्राया सैथो प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि जानाय दिननिफ्रायसो बेबादि माने हाबाफारिफोरा जादों। रबिराम नार्जारिया BPPF सालायबाय थानायाव BPPFनि क'क्राझारनि हेड अफिस जों नुदोंमोन। दिनै UPPL जानायाथ' गोबाव जाबाय, मैया दाखालि एबसुआसो दाना होआखै UPPLखौ। UPPLआ अलरेडि लकसभा इलेक्सनबो गेलेखांबाय, बोसोरनै बोसोरथाम गोबाव जाबाय। UPPLनि गाहाय मावखुलि क'क्राझाराव थानांगो, माबादि एबसुनि गाहाय मावखुलियाव मानो मिटिं खुंनो? दा बे बाथ्राफोरखौ क्लियारिफाइ जानांगो। आरो एबसुनि जारिमिनखौ हांगार फोननाय, एबसुनि जिथु माने दाहाल थुंग्रिनि जे फिरफिल्ला, गोथार फिरफिल्ला, बेनि सिङाव हाजार हाजार बर' रायजो राजानि सेन्टिमेन्ट, जि इउनाइटेड सेन्टिमेन्ट एबसुनि फिरफिल्लानि सिङाव बर' रायजो राजानि, बे बर' रायजो राजानि इउनाइटेड सेन्टिमेन्ट, सोरबा बेलेग बेलेग हानजा थाबाबो जाथिनि इस्युआव खौसे जाना मावनो थाखाय जागा दोननांगोन दुलाराय बर' फरायसा खौसे आफादानो, बर' थुनलाइ आफादफोर बादिया। दा बेबादिखौ खालामाजासेनो मोनसे राजनितिक पार्टिनि माने आं बेखौबो सोंदों, ओंखायनो मोनसे राजनितिक पार्टिनि माबा जाबाय नामा, सेंग्रा आफाद बादि जाबाय नामा बेखौसो सोंदों। बे मा क्रिटिसिजम? जुदि नङा जायाखै होनदों, दिपेन बर' बिथाङा बुंदों जे एबसुआ रावबो राजनितिक हानजानि सिङाव नङा। मोजां खोथा, जों बिदि थाजानायखौनो लुबैदों, बिदि दोननांगोन एबसुनि जारिमिनखौ। एबसुआसो राजनितिक हानजाफोरखौ निर्देश होनो हानांगोन, ओरै थांनांगोन, ओरै फैनांगोन, खामानिखौ ओरै मावनांगोन। आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय दिनाव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ खेबसेबो लोगो हमहैयाखै। हाग्रामा महिलारिया मावनाय दुर्निति करापसननि बाथ्राखौ लानानै एबसुआ फंसेबो धरना होआखै खनसेबो। जुदि जादोंमोनबा बे बाथ्राफोरा दिनै सन्देह, राजनितिकनि थाखाय बर' रायजो राजा BTC ओनसोलखौ हाग्रामाया करापसन खालामना एसे जाबावथों, जोङो होमबाना बेखौ आउट खालामनो स्कप मोनगोन होननानै मावहोनाय बादि बाथ्रा बियो। जुदि जामारदोंबा थांनाय गोलाव 17 बोसोरनि बाथ्रा बुंदों, 15 बोसोर 17 बोसोर हाग्रामाया खुंनाय करापसन जानायनि बाथ्रा दिनै 17 बोसोर उनावसो राजनितियाव माने गादि दखलनि राजनितिनियावसो बाहायनानै बे बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो? सिगांनिफ्राय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा गभर्नर सासन होयैनि सिगांनि BTCनि प्रिन्सिपालखौ लोगो हमनो हायै, दाबि दाबा होनो हायै, बे बाथ्राफोरा जोंनि गेजेराव बयबो बर' रायजो राजाया साननानै नायबानो जाबाय। बियो हारि फोथांनायनि, BTCनि जौगानायनि, BTCनि गभर्नमेन्टआ करापसन जायैनि थाखाय मावनाय ना राजनितिक सार्थनि थाखाय दिनै बे बाथ्राफोरखौ बुंफैनाय जादों। नङाबा सिगां बुंनांगौमोन। मानो 15 बोसोर गाहाम 17 बोसोर गाहाम हाग्रामाखौ करापसन खालामनो होनानै माने दासो माने राजनितिक गादिनि सेलाय बेलायनि खालामनानैसो मानो बुंनो मोनखो? दा बेफोरबादि अनेक सोंनाय थाबाय। आरो आङो क्लियारिफाइ खालामदों, दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जारिमिननि जोंबो साफा साफा साधारन कर्मी हिसाबै मावबोनो मोननाय आरो दानि जि गोदान मावथि दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि बिथांमोना जारिमिननि गोरबोखौ नायहरबा नुगोन जोंनि कामरुप जिल्लायाव बै समनि कामरुप जिल्ला एबसुखौ जों बोरै सोमावसारनाय जागायजेनदों, बोरै दाजेनदों आरो जोङो गायसनना दोनबोनाय, जों बानायना दोनबोनाय एबसुनि बिथायावसो दिनैनि एबसुनि
मावथि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना मावनो मोनदों जोङो होसो जादों बे समाव अर्गेनाइज खालामनाय समाव दाथ' एबसु जायाखै एबसुनि बिराद गोजौ मोनसे बिथा प्लेटफर्म बानायनानै जों दोननानै फैदों गतिके जाहाथे एबसुनि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव गोग्गो लामाजों गोथों लामाजों गोथार लामाजों हारि फोथांनायनि खामानिफोरखौ हारि खौसेथि खालामनायनि हाबाफोरखौ मावलांबाय थानो हायो बे बाथ्राखौ आङो आसा लाखिगोन आरो गाबोनो जुदि UPPLआ खालामनो हायोबा BPFआ मानो सांबादिक मेल खालामनो हाया बड'फा हाउसआव बेबादि खोथा फैयोबा एबसुआथ' थांनाय दिनाव BJPनो लकसभायाव समर्थन होनाय जों मिथिदों कंग्रेसनोबो होनाय मिथिदों बेफोर दोलोआबो थांना बड'फा हाउसआव एबसु अफिसफोराव सांबादिक मेल खालामनो जों एबसु अफिसफोरखौ हगारलांबाय थागोन नामा बे बाथ्राखौसो सोंदों आङो मानो जानो मोनखो बे बाथ्राया होननानै दा बे बाथ्राखौ आङो क्लियारिफाइ होबावबाय आरो रायजो राजाया बयबो मिथिदों जोंबो जिहेतु मोनसे समनि साधारन एबसुनि मावथिमोन बिबानगिरिमोन जोङो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलि बा मावखुलिफोरखौ मोनसेल' राजनैतिक हान्जानि माने एक्टिभिटियाव दोननानै बा बावल' राजनैतिक मेल मिटिंफोरखौ खालामनायनि जिथु माने बाथ्रा जों नुदों बिनि सायावसो आङो सोंनायफोरखौ सोंदों आरो छात्र संगठनजों राजनैतिक पार्टिजों एलायन्स जानो हाया दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मिथिगौ सापर्ट होनाया आलदा खोथा UPPLखौ एबसुआ सापर्ट होदों बे आलदा खोथा सापर्ट होनानै मावनायाव हयथ' जोंहा बुंनो गोनां गैया एबसुआ सोरखौ सापर्ट होयो दिनैनि एबसुनि माने दैदेनगिरिफोरा बे बाथ्राया आलदा किन्तु सापर्ट होबानो एबसुनि अफिसाव बे जाय पार्टिखौ सापर्ट होगोन बे पार्टिया फायनानै बावनो पार्टियाव जयनिंनि बादि राजनैतिक मिटिं बेनिफ्रायनो सांबादिक मेल खालामनाय बेबादिथ' जानो हाया एबसुआ सोरखौबा सापर्ट होदों माबा मोनसे राजनैतिक पार्टिखौ बे बाथ्राया आलदा खोथा अनेक समाव ओंखायनो आं बुंदों BJPखौबो होदों कंग्रेसखौबो होदों गुबुन गुबुन समाव बेबादि होननानै कंग्रेसनि सांबादिक मेल मोनसे राजनैतिक पार्टिनि सांबादिक मेला एबसुनि अफिसाव जायाखै जानो हाया आरो उनाव जाहाथे बिदि जाया बे बाथ्राखौ आङो क्लियारिफाइ खालामनानै बुंफिनबावबाय।